गाथि गाथि बिस अ गान्थि गान्थि बिसनि आरोखि ना नै बेवहाय गान्थि गान्थि बिस र' नायनि ओरैबायदि मोजां आरोखि ना नै बे माबायदि नायो आरोखि ना नै ओरैबायदि बिस बिदि ना माने गाथि गाथि बिस ओरैबायदि रोदा रोदा साया बेखौ दंमोन थैसोम जमा दंमोन अ थैसोम जमा दंमोन आरोखि ना ओरै दंबावो नै मोनबाय नाबाय नालाय साखासिबो खारबाय ना मोनसे औ ओरैबो लांदो मुलिखौ मुलिसो मोनबाय नैबे हान्थिसायदे बेवहाय सिरिसोबालाय अ बेबायदि नायो आरोखि ना नै गैला नाया थागाबाय नै गैला ना खारबाय अ नै बेवहायबो आरोखि ना बियो गुरनांगौ गांगोथिया अ गांगोथिया गुरनांगौ थानाय बिसाबो जमा जमा ओमफ्राय बुलायलांबाय बुफैयो सायो बेखौ बे हामनांगौ दे बियो नैबावबो दंबावो रोदा रोदासो बेमारा रोदा थिखांबा खें सायो बाहाफोर मानसिबा बिथ' पास जाया नै बियो बहाय आरोखि ना खुगाव ओरै नै नङा खुगाखौ बुथुमलायबाय सानाय सुनाय बेमारनि थाखायहाय नैबे आदैया एक्सपार्ट आरोखि ना बिजनि फानबारि मा नाम ओमफ्राय बाजै नोंनि आथिङा दे दहाय सादोंमोन ओमफ्राय दा नानायजों लोगोसे माबायदि मोनदों आथिङा एसे मोजांसिन मोनदों ने आदाया मा गामिनि बिजनि फानबारि ओमफ्राय मा माबायावहाय बेमाराव हामो पेरालाइसिसनिफ्राय नानायाव गासैबो गाथि बिस गान्थि बिसाव थांजोबो आदसा डाक्टार हायिखौनो हायो औ ओमफ्राय नोङो बेसेबां जाखो बे मुलिखौ फाननानै आङो 14 बोसोर जाबाय 14 बोसोर बर' जायगायावल' हाबो आङो आदसा बर' जायगायावहाय हाबो अब्ला ओमफ्राय 1.5 मास जाबाय सापागुरियाव 1.5 मास सापागुरियाव 1.5 मास जाबाय एकदम रिजाल्टआ मोजां जाखायो दा आदसा दे अब्ला नादो दे बरिया मालिस बरिया गाथि बि जुथा फुनांगौमोन ना आदा जुथा फुनांगौमोन ना फुनाङा जुथाव थाहैगोन ना माने बे नैबे मुलिजों नाय माथो थाव गोथांसो ना माइलाय थाव गोथांजोंनो नाला हामखायो बेयावहाय बिसा दङ ने थाव गोथां नङा थाव गोथांजों रुयो नै बेखौ आदसा 40टा बिल लगायनाय थाव गोथाङाव बे सानायनि बेमारा बबाव जमा जाना दं आदा बेखौ सिनायबाय आङो बबे जायगायाव खोन्थालाय रोदायाव नैबे रोदायाव बे रोदायावनो दङ सानाया ने हामबाय ओरैबायदि मोजां नादो दे बेगेङाव प्रेसारखौ डाक्टारा नोंबाव नायो दे आदसा हामनो रोङा नंखायनो दे नादो दे प्रेसारा नैबेयावहाय गोदोनाखौ थायो आरो ने नैबेयावहाय दङ बेखौ दं बे बुस्थुहाय एसे बिगुर मोनदामोथ' ने नंगौ आदसा नै बेबायदिनो रायजोफोर गोबां मानसिफ्रा नायदों नै माने डक्टर हायिखौहाय नैबे आदाया हायो जाहैबाय आरोना नै नायदो नै
नै नोंलाय अ बेयावनो बेयाव दङहाय बेगर अ बेवहाय बेगर दं ने थाइजौ सायाखै होनबा सादोंब्रा बे सानायानो अ बेबायदि आरोखि ना डाक्टारा बुजियाखै बेखौ औ औ औ हामग्रा गैया नंगौ नै गैला दा खारबाय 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 अ बोरै बोरै आदानि आखाया एकदमबारे पावारफुल आरोखि ना नै सानाय बिसा खेबनै ओरै मालिस खालामबासो हामो आरोखि बाप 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 नै नै बेखौ दंना गैया आं नायनोसै दे गैया बेवहाय गैला नै दं नामा अ बिस बिदोना गैया गैया बिथिं गैया नै सिं दं दे अ बैयाव दंहैयो सिं सायो बेवहाय दङ अ बेवहाय दङ आरोखि ना फेन्दायाव गाथि गाथि बिसनि मुलिखौहाय माब्लानिफ्राय जुरिजेनना 14 बोसोर जाबाय आं 14 बोसोर आं दिनैसो बाय फास आচ্ছা ओमफ्राय मौफुर सेलाय जुनाय सिमोनसाबारि गगाबाव सिलाफोर लखिमपुर सब बरपेटानिफ्राय अ बेनिफ्राय थाङो ने एरै एक नम्बराव दिनै फैयो आচ্ছা ओमफ्राय नोंनि गुबैनो 1.5 मास जाबाय काजलगाव सापागुरि आमगुरि बेंटल कासिकतरा चालु खालामगासिनो दं दिनै आচ্ছা ओमफ्राय दा मबे बेमारावहाय बे मुलिया साक्सेस जायो बे मोनसेनिल' रोदानि बेमारनि अ रोदानि बेमारनि ने अजाबो नङा दायनाबो नङा जुनाबो नङा डिस्ट्रिलिभारनि मुलि होगा रोदानि जानाय मुलि रोदानि ने ओमफ्राय जानायनिबो दं नामा गैया ने बेमारानो जानाङा आচ্ছা खालि नानायनिल' हेर'लासे सिम बेमार जानाङा आচ্ছা ओमफ्राय नोङो गोजान गोजान जायगायावहाय जुदि लिंहरनोब्ला माबायदि फैगोन सिरियासबो थाङा ना आङो सिम्पोलबो थाङा आচ্ছা सिरियासबो थाङा सिरियास एकदम सिरियास माने थाबायनो हाद्लायैल थांगोन थाबायनो हानाय थैसारनायबा जानाया सिगां जानांगोन आচ্ছা मावनांगोन गैजाबा जेबो गैला अ बेबायदि ने ओरै होरलांनो थांबा थैजाय बे आखाया सालु गैला जालाङो दासिमावहाय बेबायदि माखासे नानायनि माबाया नोंनियावहाय माबाफोर कमप्लेनफोर फैदों नामा रावबो खोन्थानो आंखौ काजलगाव थां सोरबा रायगोन नामा नांगिरलांसो आंखौ नोंनि गुबै गामिया मा बिजनि फानबारि बिजनि फानबारि ने फानबारि बाजारनि बोरैजाय मेफालफारायाव आजिखालि खालामबाय ओइयावजोंहाय आচ্ছা सारियालियाव अ फिसाजोफोर दं आरो आচ্ছা मोनजौ नङा अ आं सिनायो ना अ नों दायो बबे बिथायावहाय दंहैयो बिश्वनाथ सारियालि आচ্ছা बिश्वनाथ सारियालिनिफ्राय नों बहाय दा दिनै फैदों ने आচ্ছা एकबादेस बायदि ने बे बेमारा भेक्सिन बिजि खालायनाय बे बेमारा बयलार खालायनाय बे बेमारा आচ্ছা डाइरेक्टखा थै बुथारनाय बेमार बे थै बुथारनाय बेमार ने थैसोम जायो आरो खेथ्रबादि थै गयो ओमफ्राय दा सासे जेन'बा सासे मानसि नागासेयावहाय बेसेबांसिम थाङो जेन'बा एमाउन्टआ ना बे आं डिमान्ड खालायगोन आरो आচ্ছা डाक्टाराव थांबा 6 लाख 7 लाख 5 लाख थाङो आচ্ছা आं बेसेबां गोजौ थाङाना कन्टेक्ट खालायगोन आंखौ नायनानैसो बुजिगोन आচ্ছা हागोन ना हाया जागोन ना जाया बेसे गोबाव नांगौ ओमफ्राय नोङो दे बे सानाय बिसाखौहाय दैनायब्लानो दे आन्दाज मोनो नोङो माबोरै आन्दाज मोनो आंनाव आচ্ছা थोननाय आচ্ছা लेखानि ट्रेडिं नङा